खुलुमबाय। गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 16 अक्ट'बर बुधबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं उदांस्रि मुसाहारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। गोजौ सोलोंथाइ लानो नाजानायाव गावनि आंगोआनो नोंथांखौ हेंथा होगोन। गोसोआ दुखु मोनगोन। वृष राशि। समाजनि मोजां हाबा मावनो हागोन। बयजोंबो मान होजागोन। मिथुन राशि। नोंथाङा माबाफोर आनजाद होदोंब्ला उथ्रिसारनो हागोन। गोजोन खुसिनि सान जागोन। कर्क राशि। नोंथांनि अहंकारनि जाहोनाव रांखावरि जोबस्रांलांगोन। न'खराव जेंना सोमजिगोन। सिंह राशि। नोंथाङा गोरोन्थि हाबा मावफ्लांगोन। बिमाया जोबोरैनो दुखु मोननांगोन। कन्या राशि। गोसो थोलायनायाव अनलायनाया बांगोन। सोमोन्दोआ गोरा जागोन। तुला राशि। गोब्राब नाजानायनि मोजां फिथाइखौ मोनफुंगोन। न'खराव गोजोन सान्थि फैगोन। वृश्चिक राशि। माबा मोनसे बाथ्राखौ लानानै गोसोआव गिखांनाय फैगोन। गोसोआ उसुखुथु मोनबाय थागोन। धनु राशि। गोजान लामा दावबायनो गिखांनाय फैगोन। गोसोआव बायदि गाज्रि साननाय फैगोन। मकर राशि। नोंथांजों सुथुर जानानै थानाया जोबस्रांलांगोन। बयजोंबो अनलायनानै थानो हागोन। कुम्भ राशि। नोंथांनि खामानि मावनायफोरा गोग्लैसोनानै थागोन। गोजोन गैयै सान जागोन। मीन राशि। नोंथाङा गावनि लोगोजों गोरोबलायनानै थानो हागोन। गोजोन खुसिनि सान जागोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन। बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। गोजोनथाव खौरां। टिभिएसनि गारि लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। चिरां जिल्ला बिजनीनि बागुरुम्बा टिभिएस गारि श'रुमा नोंथांमोननि थाखाय दुर्गा फुजानि धामाका अफार लानानै फैदों। बाइक आरो स्कुटि गारि सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय बागुरुम्बा टिभिएस गारि श'रुमा धामाका अफार होना नोंथांमोननि गेजेराव मोनसे मोजां खाबु होगासिनो दं। बिजनी स्टेट बेंकनि साखाथिनि सीआरपीएफ केम्पनि उल्था सोनाब फारसे थानाय बागुरुम्बा टिभिएस श'रुमाव डाउन पेमेन्ट होनानै नोंथाङा टिभिएसनि गारि लानो हागोन। नोंथांमोना बागुरुम्बा टिभिएस श'रुमाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बायदि टिभिएसनि गारिखौ लांफैनो हागोन। टिभिएसनि गारि सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय बागुरुम्बा टिभिएस श'रुमा बेनि अनगायैबो गोबां मोजां मोजां अफार लाबोदों। बेफोर अफारफ्रानो जाबाय जेरै गंनै हेलमेट फ्रि, फुल टिंकि पेट्रल फ्रि एसर गिफ्ट आरो टिभिएस कम्पानिनि गासैबो मडेलनि एक्सचेन्जनि खाबुआ एभेलेबल जागोन। आरोबाव गुबुन मोनसे मोजां खाबुआ जादों फाइनान्स लागिरिफ्रा डाउन पेमेन्ट होनानै खम बेसेनाव टिभिएस कम्पानिनि गारिखौ लानो हागोन। लोगोसे आबुङै मिन्थिनो आरो बुकिं खालामनो थाखाय 7002132259 एबा 8638131734 जानबुं नम्बराव कल खालामना खौरां लानो हागोन।